बे समाव आं एसएम निउसनि एडिटर इन चीफ हांगामा नार्जारी बे समाव आङो भेरगाव समष्टिनि इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां दावबायसा बर'जों बिथाङा जे बेवहाय बिजाथि महरै गसंथिदों बेनि सोमोन्दै बिथांजों माखासे बाथ्रा रायलायनो आं बिथांनि खाथियाव फैदों। गिबियावनो एसएम निउसआव नोंथांखौ बरायबाय। खुलुमबाय। आच्छा, नोंथाङा जे नैबे भेरगाव समष्टियाव इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंथिदों आरो नोंथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै मानि थाखाय नोंथाङा बेवहाय बिजाथि महरै गसंथिखो? नाय, नैबे 30 नं भेरगाव बिटिसि समष्टियाव आंखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ भेरगाव समष्टियाव बिजाथि महरै फसंदों आरो बेयाव बिजाथि महरै फसंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनो सोलायनाय नांगौ। 15 बोसोर हाग्रामा महिलारिनि जि बिपिएफ सरकार, बे बिपिएफ सरकारखौ रायजो राजाफ्रा जिहेतु आंगायबाय। रायजो राजानो जेरैबायदि खामानि मावनानै होनांगौ बेबायदि खामानि बिथांमोना मावनानै होनो हायाखिसै आरो ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा अल्टारनेटिभ पलिटिक्स थामहिनबा बिकल्प राजनिति नागिरदों आरो बे बिकल्प राजनिति दोलो हिसाबै जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेला गसंथिदों आरो ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिटिसिनि जि सासनाव थानाय बिपिएफ, बे बिपिएफखौ बोखारनानै जोंनि इउपिपिएल दोलोखौ सासनाव लाबोनो थाखाय बिथांमोना जोंखौ बिजाथि महरै फसंदों आरो ओरैनो भेरगाव समष्टियाव माने गाहायै माने भेरगाव समष्टिनि जि जेंना, बे जेंनाखौ थांनाय 15 बोसोर बा 17 बोसोराव माने बिपिएफआ बेखौ फोजोबस्रांनो हाबायना? आरो जायखौ बिपिएफआ बुंबाय थादों बिथांमोना बे भेरगाव ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय, गोबां माने जौगानायनि खामानि मावबाय होननानै बिथांमोना फोसावदों। बेखौ नोंथाङा बेसेबां गनायो? नाय, भेरगाव समष्टिया बिटिसिनि 40टा समष्टिनि 30 नं समष्टि आरो बे समष्टियाव थांनाय 15 बोसोराव बे समष्टियाव साधारन सासे एमसिएलए होनानै बिपिएफआ माने जिखिना पावार आरो फांसन, बे पावार आरो फांसनखौ साब डिभिजनेल हेडक्वार्टार हिसाबैब्लाबो भेरगाव समष्टिया साब डिभिजननि हेडक्वार्टार समष्टि, थेवब्लाबो बेयाव एमसिएलए होना दोननानै एमसिएलएनोथ' लिमिटेड पावार, दा बे लिमिटेड पावारखौ लानानै जोंनि साब डिभिजननि जिखिना इनफ्रास्ट्राक्चार, बे इनफ्रास्ट्राक्चारखौनो मावनानै होनो हादिया आरो बेयाव जेसेबांखिनि डिपार्टमेन्ट लानानै फैनांगौमोन साब डिभिजनाव, बे डिपार्टमेन्टखौ बिथांमोना लानानै फैनो हायाखिसै। डेभेलपमेन्टनि बाथ्रायावथ' जोङो नुदों दिनै भेरगाव साब डिभिजनाव जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौ, डेभेलपमेन्टआथ' जाखायाखिसै। ओरैनो बेयावथ' माने बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामबाय, बेवहाय खेबसेबो बिथांमोना इएम होआसै नामा? बेयाव इएम होआखिसै। थांनाय 2005निफ्राय 2010 सिम एमसिएलए हिसाबै दोनबाय आरो नैबे 2015निफ्राय 2020आव माने डिपुटि स्पिकार हिसाबै होनानै दोनबाय भेरगाव समष्टिनि माने माबाखौ एमसिएलएखौ। आच्छा, नोंथांमोना जे इउपिपिएलआ माने 40टा समष्टियाव जे नोंथांमोना बिसायख'थि गेलेदों, बेनिनो 32 नं माने भेरगाव जि समष्टि, बे समष्टियाव नोंथाङा जिहेतु इलेक्सननि थाखाय गिदिंबाय थादों, दा इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै नोंथाङा माबायदि मदद मोनदों? इउपिपिएलनि बिजाथि महरै आं नैबे 30 नं भेरगाव समष्टियाव बयनिख्रुइ बांसिन मददथि आरो माने सापर्टखौ आं मोनदों। दा बे हिसाबै आङो बुंनो हायो दिनैनि तारिखाव भेरगाव समष्टियाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय, इउपिपिएलजों फेर फाथिनो हानाय रावबो दोलो गैया। ओरैनो बेवहाय बिपिएफनि केन्डिडेटआ सोर? बेयाव बिपिएफनि केन्डिडेटआ थांनाय बारनि माने डिपुटि स्पिकार बिथां नेर्सोन बर', बिथाङानो बिपिएफनि बिजाथि। नाथाय बिथांनि जि प्रसार अभियान बेखौ जों दिनै नायदों, जोंनि कर्मिफ्रा नायदों जे बिथांनि जि प्रसार अभियानफोर, बे प्रसार अभियानफ्राव जथेस्थ'खिनि मानसिनि हमागमा खम। गोबां मानसिफ्रानो बिथांमोनखौ खहारि जनायाखै। गोबां मानसिया जनायाखै। बर'ल' नङा, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि सुबुङाबो बिथांमोनखौ माने हेल्प खालामाखै, खहारि जनायाखै। आच्छा, नोंथाङा देरहानानै थाङोब्ला बेवहाय नोंथाङा नैबे समष्टियाव माने गाहायै नोंथाङा मा खामानिखौ आखायाव लाग्रोगोन? गिबियावनो आङो देरहानायनि उनाव भेरगाव समष्टियाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नैयावहाय माने साब डिभिजन हिसाबै 3 जों गाहायै मोनदों। माने बगामाथि माने टुरिस्ट स्पटनि बानायनायनि बाथ्रा, बरनदि वाइल्ड लाइफ माने बानायनायनि बाथ्रा आरो बाहाय भेरगावआव खेराइसालि बानायनायनि बाथ्रा। बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिना दफाफोरा बहाय मेनसन जादों, मुंख'जादों, बेखौ आं गिबियावनो मावगोन। आरो बेनिफ्राय नैबे जोंनि भेरगाव समष्टियाव गोबां फरायसालिफ्रा दिनै सोरखारि जायाखिसै। दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों फरायसालि सोरखारि जायैफोरखौ सोरखारि खालामनायनि जि बेबस्था मोनसे दङ, बेखौ आं गिबियावनो फरायसालिफोरखौ सरकारि खालामनायनि बेबस्थाखौ लाग्रोगोन। आरो नैथियाव जोंनि नैबे ओनसोलाव गोबां माने रांखान्थि बिथिङाव उन जानानै दङ। बे रांखान्थि बिथिंखौ फोलोमनोब्ला जोंनो लाइमोनफोरनो खामानिनि बेबस्था खालामनानै होनांगोन। जानो हागौ बियो सरकारि साकरि नङाब्ला जायखिजाया खामानि, बे खामानिखौ मोनहोनो थाखाय आं गिबियावनो नाजागोन। आच्छा, आइजोफोरनि सायाव नोंथाङा स्पेसियेलि मा खामानि मावगोन?
आइजो हिसाबैथ' जोङो दिनै बुंगोन गुबुन समस्तिनिख्रुइ जोंनि भेरगाव समस्तिनि आइजोफोरनि जि अबस्था बे अबस्थाया जोबोद गाज्रि दिनै फुंनि 5टा बाजियाव गुबुननियाव साहा बिलाइ खानो थांनानै मोनानि 6टा बाजियाव हाजिरा मावनो गोनां जायो बिथांमोना अन्थाइ बुख्रुबनो गोनां जायो बिथांमोना जेरैबायदि न्याय मोननांगौ न्याय मोनाखै बिथांमोना जेरैबायदि सन्मान मोननांगौ सन्मान मोनाखै ओंखायनो आं आइजोफोरनि थाखाय गुबैयै जौगानायनि खामानि मावनो थाखाय नाजागोन ओरैनोथ' इउपिपिएलनि आफादगिरिया बुंदों मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 माने बेबायदि माने सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै दा बियो नोंथांमोना मा प्रसेसजों खालामो बेखौ बियो जाबाय जोंनिया गभर्नमेन्ट जागोन गभर्नमेन्ट स्किम जागोन बियो गभर्नमेन्ट स्किम जायोब्ला जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ओरैनो जोङो 75,000 एबा 75,000 होनायनि बाथ्राखौ बुंदोंब्लाबो बिथांमोना 75,000खौ लानानै बिथांमोना मा खामानियाव बाहायगोन जायखिजाया आसनिखौ बिथांमोननो फोरोंनानै होग्रोगोन हमनानै ला सोरबा वेभिंनि दाउ फिसिनायनि ट्रेनिं होग्रोनानै बे 75,000खौ बिथांमोन होनाय जागोन आरो होमब्लानिया 75,000 जिखिनि थाखा मोनगोन फैसा मोनगोन बे 75,000 बिथांमोना प्रपार इउटिलाइज जागोन दा बेखौनो जों लुबैदों आच्छा ओरैनोथ' हाग्रामा महिलारिया माने नोंथांमोननि आफादगिरि प्रमद बर'खौ बुंदों बेपारि होननानै दा बे बाथ्राखौ बिथाङा माबायदि बेपारि होनना बुंखो दा ओरैनो हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारखौ राजनितियाव फैनायनि थाखायबो दाय जादों एबसु थानायावबो दाय जादों थ' बिथांनि टारगेटआ सानफ्रोमबो प्रमद बर'खौ लानानै थ' दिनै बेपारिया सोर थांनाय 15 बोसोराव बिटिसिखौ सोर सासन खालामखो थांनाय 15 बोसोरावथ' जोंनि आफादगिरिया दानि इउपिपिएलनि आफादगिरियाथ' एबसुनिनो आफादगिरिमोन एबसुआव थानाय समाव बेपार खालामो ना राजनितियाव थानाय समाव बेपार खालामो बेखौ जोंनि रायजो राजाया आबुङैनो मिथिगौ आरो दिनै बेपारि सोदोबखौ जायबायदि दैदेनगिरिनि माने सायाव बाहायनांगौ बिथाङा माने बे बाहायनाय सोदोबा माने गोरोन्थि जादों आरो बिथांनि बायदि हाग्रामा महिलारि बायदि माने सासे दैदेनगिरिनि बाथ्राखौ लायोब्ला जोंनि फैबाय थानाय जेनेरेसन बे जेनेरेसना माने आन्दायनो गोनां जागोन दा ओंखायनो बिथाङा जिथु बेपारि सोदोब जोंनि आफादगिरिखौ बाहायदों बियो गनायथाव नङा आरो बियो जोबोद माने दुखुनांथाव आरो लाजिथाव ओरैनो भेरगाव समस्ति हिसाबै बेवहाय लामा दालां बा बेफोरबायदि माखासेथ' प्रब्लेम्स दङ बिनिनो गाहाय माने प्रब्लेम्सआ अबे जायगायाव दङ अबे गामियाव दङ बेयाव दा बेनिनो भेरगाव समस्ति हिसाबै बांसिनानो लामानि प्रब्लेम दैबानानि प्रब्लेम जोंनि काला नदी होनना बुङो गितिबारि दैमा बेनिफ्राय सुक्लाय दैमा बे सुक्लाय दैमानि जि गरान गिजि खानाय बिनि बेबस्थाखौ दिनैसिम लायाखै जाय सुक्लाय दैमाया बायोब्ला जोंनि भेरगाव समस्तिल' नङा भेरगाव साब डिभिजननि खावसे हरै बाक्सा माने जिल्लानि खावसे बाहागोआनो लोमसाव जायो बेखौ जोङो माने मा होनना बुंदों बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो नाजागोन बेनि उनाव भेरगाव साब डिभिजनाव 2009 सनावनो 2009 मायथाइयावनो 2 कौटि रां सेंसन जानानै मोनसे स्टेडियाम बानायदोंमोन बे स्टेडियामा नाथाय दिनैसिम लुफुंजायाखै दा बे स्टेडियामखौ जुदि बानायोमोनब्ला जोंनि भेरगाव साब डिभिजननि सिङाव एबा भेरगाव समस्तिनि सिङाव गोबां खेलारि दिनै ओंखारदों आर्सारियाव ओंखारदों बक्साराव ओंखारदों फुटबलाव ओंखारदों नाथाय जोंहा बे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय मा बे भेरगाव साब डिभिजनाव दिनैसिम गंसेबो स्टेडियाम गैया दा बेखौ जोङो आबुङै लुफुंनो थाखाय नाजानांगोन आच्छा बिथांमोनाथ' गोबां जायगायावनो माने आधार खिला स्थापन खालामो खुन्थिया गायसनो दा बेफोर नैबे नोंथांनि समस्तियावबो बिपिएफआ बेबायदि माने आधार खिला स्थापन खालामनानै माने खामानि मावफुङि माबाफोर दङ नामा निस्सय दङ 2015निफ्रायनो बिथांमोना आधार खिला खालामबाय थादों फाउन्डेसन ले खालामबाय थादों खुन्था गायसननानै रायजो राजानो फिथा हाबोबाय थादों थांनाय 10 बोसोरावथ' हादों नैबे 5 बोसोरावबो दानि बिपिएफनि बिजाथि थांनाय माने समनि बिटिसिनि डिपुटि स्पिकार नेर्सोन बर'आ माने जेरैबायदि माने लाइखुन्था गायसनबाय जोंनि हिसाबाव 800नि सायाव 800टानि सायाव माने लाइखुन्था गायसनबाय थांनाय समाव जोङो नायबाय गभर्नमेन्ट स्किम नङा होमबा बियो गभर्नमेन्ट स्किम एमजिएनरेगा नाथाय बियो जों बिडिअनिफ्राय ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनिफ्राय जों सुलाद लानायाव बिथाङा बुंदों बिथाङा जाय स्किमफोरखौ लानानै माने रायजोनो मावनानै होगोन होननानै बुंदोंमोन बे स्किमा खिन्थु एक्सन प्लानावसो दङ सेंसन जायाखै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा बिथाङा फिथा हानायाथ' गोदोर बाथ्रा नङामोन नाथाय फिथा हानायनि मुङाव बिथांमोना रायजोनिफ्राय थाखा लांबाय 10% कुरि लादों आरो जुदि सोरनोबा बिदि फोरमान नांगौब्ला थाखा हरग्रानोखौ जोङो देखायनानै होनो हागोन आच्छा ओरैनो बिथांमोनखौ जे दा बहाबा स्किमफोरखौ फोसावनानै खामानि मावाखै दा नोंथांमोना हाबनायाव रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव मा अजद लाबोदों बिथांमोननि सायाव जोबोरैनो अजद
बिथांमोना जेरैबायदि खुगाजों फोसावनानै गारबोदों दिनै बाथौआरिफोरनियाव बाथौ थानसालि लुनायनि मुङाव बिटिसिनि बारग' डिपुटि स्पिकारा बबेबा गामियाव 10 लाख 15 लाख 12 लाख बिदि फोसावनानै गारबोदों नाथाय अन्थाइ थरसेबो गोलैयाखिसै बिदिनो मिसनारिफोरनि गामियावबो बिदिनो फोसावबोदों माने मस्जिदावबो फोसावबोदों थानसालिफ्राव फोसावबोदों गोबां जायगायाव बिथाङा गोबां स्किम फोसावबोदों नाथाय माने मावफुंनानै होआखै बेखौ रायजोफ्रा अबजेक्सन होदो आरो बेनि थाखायनो जों दिनै नुदों बिथांनि प्रसार कार्जआव माने फोसावदिं मेलफोराव रायजो राजाया नुजाथियाखै। आच्छा जोबथारनायाव आं नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों दा बे 32 नं भेरगाव समष्टिनि रायजो राजाखौ नैबे समाव नोंथाङा मा खावलायनो लुबैदों? आङो 32 नं भेरगाव समष्टिनि गासै हारि माहारिनि रायजो राजाखौ गुरैयै बेखौनो खावलायनो नागिरदों फैबाय थानाय 4 एप्रिलाव जिहेतु बिटिसिनि बिसायख'थि जागोन बे बिटिसिनि बिसायख'थियाव गोबां राजनितिक दोलोआनो बादायदों आरो बेनि गेजेराव आंबो इउपिपिएल दोलोनि नैबे भेरगाव समष्टिनि सासे बिजाथि आंनि सावगारिया जाबाय ट्रेक्टर बे ट्रेक्टरनि सावगारियाव जाहाथे नोंथांमोननि बा बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै बिटिसिनि सरकारखौ सोलायनांगौ बिटिआरनि जिफोर दफाफोर दङ बेखौ आबुं महरै माने बाहायनांगौ बिनि थाखाय आं रायजो राजाखौ गुरैयै खावलायबाय आरो बिबेक भट होनो जाहाथे गुबुन गुबुन दोलोआव थानायाबो इउपिपिएलनि बादै गुबुन गुबुन दोलोआव थानाय रायजो राजायाबो जाहाथे नैबे खनसेयाव ज' जानानै जाहाथे इउपिपिएलनो बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होयो सोलायनायनि सार्थआव बिटिआरनि गासैबो दफाखौ मावफुंनायनि सार्थआव आं बेखौनो गुरै खावलायो। इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां दावबायसा बर'आ जोबथारनायाव मोनसे बाथ्राखौ खावलायदों जे बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै बेवहाय गसंथिदों दा बिथाङा बुंदों बिबेक भट आरो बे बिबेक भटखौ मानो होनांगौ बेखौबो बुंदों जे बिटिआर बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आरो भेरगाव समष्टिनि गासैबो बिथिं खरबांगिन उन्नयननि खामानि मावनायाव जाहाथे बिथांनि आखाइखौ शक्तिशाली खालामो आरो बेबायदियैनो बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय राव धोरोम हारि नायाब्लासिनो बयखौबो जाहाथे भट होनानै बिथांखौ देरहाहोयो बे बाथ्राखौ बिथाङा खावलायदों। दा जोबथारनायाव नोंथाङा जोंनो बे समाव गोबां बाथ्रा फोरमायनानै होबाय गोबां सम होबाय नोंथाङा जोबोद बेस्थ'नि गेजेरजोंबो दा बेनिखायनो जोङो एसएम निउसनिफ्राय नोंथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरोबाव फिन खेबसे लोगो मोनबावगोन नोंथांखौ बे समाव जोङो जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।